खुलुमबाय। आं मोनसे गोदान खन्थाइ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फिन नुजाथिफैदों। आं दिनै जाय खन्थाइखौ फरायगोन बे आंनि थामथि खन्थाइ बिजाब सोदोब मोनसे गोमानायनि उनाव। बे बिजाबनिनो आं दोंसे खन्थाइखौ फरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि गेजेरजों आं बेखौनो साननानै लिरदों दि सुबुंनि जिउआ मा आरो बेनि बेसेना बेसेबां, गुबैयै सासे आइजोनि बेसेना बेसेबां। बे नोजोर आरो सानस्रिजोंनो खन्थाइनि बिमुं आं थैगोन खालि। आं थैगोन खालि बुहुमा रंजागोन, मिथिंगाया सोमखोर गाब गागोन। आं थैगोन खालि बुहुमा रंजागोन, मिथिंगाया सोमखोर गाब गागोन। मानोना आंनि गाराङाव दानिया लाइफाङा थाजिम जालिया, आंनि सायख्लुमाव सायख्लुमनि महर गैलिया। आंनि गाराङाव दानिया लाइफाङा थाजिम जालिया, आंनि सायख्लुमाव सायख्लुमनि महर गैलिया। आं थैगोन खालि एम्फौफोरा मोसागोन, मोस्रोमफोरा मास्रोलि खालामगोन। आं थैगोन खालि एम्फौफोरा मोसागोन, मोस्रोमफोरा मास्रोलि खालामगोन। मानोना आंनि आगानफोरा बिसोरनि लांगोनायाव गोग्लैनाय नंलिया, सोरांब्लानो थेन्थुवा नांनाय सोदोबफोराव खायसो मोननाय नंलिया, समजों रिफिनाय सुखुनि आबुं मोनसे थासारि। आं थैगोन खालि दुखु दामोन नोंबो, आं थैगोन खालि दुखु दामोन नोंबो। बै सानखालिनिफ्राय आं नोंनि खामायनायनि बेसेनबां खरसागिरि जानाय नंलिया। आं दा बिखानि बिसोजों आबुं मोनसे मुसुखा, बुजिमोन होहायै गोरबोनि गाराङाव उन दाहानि फुंखा। आंनि गोथांथियाव देबोर नांनाय मोन्दांथि, रिंगाफोरनि आंखुनि आंगायारि। आंनि गोथांथियाव देबोर नांनाय मोन्दांथि, रिंगाफोरनि आंखुनि आंगायारि। आं थैगोन खालि नों बबेयाव थागोन आं मिथिनाय नङा। आं थैगोन खालि नों बबेयाव थागोन आं मिथिनाय नङा। खोनानायबो नङा जानांगौ नोंनि राव आरो सोदोब, खोनानायबो नङा जानांगौ नोंनि राव आरो सोदोब। मोननाय नङा जानांगौ अमृता प्रीतम बादि इमरसनि आखायाव उन्दुनानै जोबथिहांबोनो। आं थैगोन खालि बुहुमा रंजागोन, मिथिंगाया बरायगोन गोदान गोगो सासे उन जोलै आलासि। सोरांनि आबिरा बयखौबो मोदानहोगोन सुखुनि थासारिजों। आं थैगोन खालि बुहुमा रंजागोन, मिथिंगाया बरायगोन गोदान गोगो सासे इयुन जोलै आलासि। सोरांनि आबिरा बयखौबो मोदानहोगोन सुखुनि थासारिजों, बयखौबो मोदानहोगोन सुखुनि थासारिजों। गोजोन्थों।